इउपिपिएल हिसाबै फैबाय थानाय जे बिटिसिनि बिसायख'थि बेनि जि फोसावदिंनाय जे हाबाफारि बेयो बिराद गोख्रोङै जागासिनो दं आरो जाफुंसारदों। 40था समस्ति 40 समस्तियाव जों गोख्रोङै दिनैहाय फोसावदिंनाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। जेरावबो इउपिपिएलनि बाथ्रा, बयबो इउपिपिएलखौ लुबैदों, बयबो ट्रेक्टरखौ देरहाजानो लुबैदों। बाथ्राया जाबाय मा गोजोन खौसेथि आरो जौगानाय। इउपिपिएलनि दिनाव बिराद सान्थि मोनबाय, जौगानायाबो जादों, बयबो जाथि जनगस्थि ज' मिलायनानै थानो हानाय परिबेस फैदों। बेखौ आरोबाव लुबैबावदों आरो बे सम्भब जायो इउपिपिएलनि गेजेरजों। बे बाथ्राखौ बयबो लुबैदों नालाय, दा गथिखे ओंखायनो रायजो राजाफ्रा इउपिपिएलखौनो नांगौ होननानै जेरावबो बुंसोदों। दा दिनै जोङो कसुगाव समस्तियाव आङो निजे फैदों, बेवहाय नैबे माने जोंनि जलायस्रि ओनसोलाव दहाय थांबाय आङो मैनागुरि ओनसोलावहाय, मानसिफ्रा हाजार हाजार दिनै फैदों, बयबो एखे बाथ्राखौनो बुंदों जे जोंनि इउपिपिएलखौनो नांफिनगौ। आरो जोंना कसुगाव समस्तियाव थांनाय बारावबो जों देरहाखादों, नङा होमबा? थांनाय बाराव कसुगाव समस्तियाव हाग्रामा महिलारियाबो गेलेदोंमोन, नाथाय हाग्रामा महिलारिखौनो थांनाय बाराव जों फेजेनदों। दा आरो रबिराम नार्जारिखौ फाथायहरदों बिथाङा, एबारबो आरो रबिराम नार्जारिया बहाय जेनगोन, एखेबारे स्पस्त जागोन बहाय। आरो रबिराम नार्जारिया क'क्राझाराव थायो, उखिल मुसाहारिया बे जायगानिनो। गथिखे बयबो थांनाय बारनि जि खामानि, प्रमद बर'नि जि खामानि, बयबो बेखौ मोजां मोननानै दङ। ओंखायनो एबार कसुगाव आरोबाव इउपिपिएल माने देरहासार जागोन, बे बाथ्राया रोखा जाबाय। बेसेबांसो मासि मोनगोन बायदि आसा खालामदों? आङो एक्जाक्टनि नाम्बारखौ बुङा, खिन्थु सरकार दानो थाखाय 21थानि बारा नांगौथ', खिन्थु दासिम जों हिसाब खालामनानै नायबाय जों 25थानि बारा मोननो थांगासिनो दं दा। खिन्थु सरकारा जों हारसिंनो दागोन, बे जिनिसा एखेबारे स्पस्त जाबाय। फैबाय थानाय समाव जों हारसिंनो सरकारखौ दागोन। कुसुगाव ओनसोलाव बाहागो लाफैनायनि गेजेरजों कुसुगाव ओनसोलनि रायजो राजाफोरनो मा मेसेज हरगोन? आङो कसुगाव ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफोरखौ बुंगोन, थांनाय 2020 मायथाइयाव कसुगावनि आइ आफा रायजो राजा इउपिपिएलखौ देरहासार खालामबाय। 12था समस्तिनि गेजेराव इउपिपिएलाव कसुगाव समस्तिखौल' देरहाहोनो हादों, रायजो राजानि अननाय दङ। आरो 5 बोसोरावहाय 5 बोसोरावहाय प्रमद बर'नि दैदेननायाव सारा बिटिआर ओनसोलाव जेरैबायदि परिबेस फैबाय, बे साबसिननिफ्राय हामसिन जाबाय। गथिखे এইबार आरोबाव कसुगावनि आइ आफा रायजो राजाफ्रा जों इउपिपिएलनिफ्राय उखिल मुसाहारि बिथांखौ जों आरो होफिनदों, बिथांखौ आरो होफिनबावनो थाखाय जोङो खावलायगोन। बयबो भट होनानै देरहासार खालाम। जेरै इएम मोनदों, एबारबो हयथ' नैबे बोसोरावबो इएम मोननायनि जि मोनसे हाबाफारि जेला फैगोन, आङो बेक्तिगत भाबै जुदि उखिल मुसाहारिखौ देरहाहोनो हायो एमसिएलए, बेक्तिगत भाबै आङो आरोबाव कसुगावनिफ्राय इएम होनांगौ होननानै आंबो मानगोनां जोंनि दैदेनगिरिफोरखौ आंबो खावलायगोन। गथिखे कसुगावनि आइ आफा रायजो राजाफोरनो आङो दङ, एमसिएलएखौ देरहासार खालाम आरो जों फैबाय थानाय समावहाय गावनि जौगानायखौ गावनो खालामना ला।